राजा लामा जिङाव नोंथाङा हलि मुलि धाबा खुलिदों माबायदि अनसायनाय मोनदों होनना फोरमायगोन? अनसायनायाथ' सिगाङाव एसे मोजाङानो 90-95% मोजां गुड रिभिउ 5%आवल' एसे माखासे रिभिउ होलांनायफोर दङ जेनेबा लाइक एखमबा समाव फुड लेट सार्भिस माबानि हस्पिटेलिटि माबानि सार्भिस माने गोदानाव हास्लाबाखैमोन दा खिन्थु मोजां जाबाय किटचेनफ्राबो एसे फिसामोन गोदानाव लासै लासै माबादोंलाय दा रिनिउसन बारना किटचेनफ्राबो मोजां जाबाय स्टाफफोरखौ मोजाङै लाखिनो हाबाय दा 5 मान्थनि खाथि जाबाय अलमस्ट 5 मान्थस दा मोजांसिन रिभिउ मोनबाय आरो बेवहाय मा आइटेम मोनजानाय जायो होनना फोरमायगोन रायजो राजाफोरखौ? आइटेमफ्राथ' दा लकेल डिश नै जेनेबा साम'नो बर'नि बर' स्टाइलाव आरो साम' ना लकेल ना थुरिफोर मैसोफोराव मोनो प्लास चाइनिस इटालियान बेफोरखौ मोनो आरो माबा सावनाय तन्दुर स्टाइलफोर चाइनिसफोर आइटेमफोर मोनो बेनो आरो जोंना बेस्ट सेलआ जाहैबाय साम'फ्रा बांसिन सेल जायो अमाफ्राथ' ओरैनो माबायाव जाखायो थेवब्लाबो बे केटेगरियाव नायोबा साम'फ्रा मोजां सेल जायो आरो साम' आरो जोंना मकटेल्सफोरबो दं सफ्ट ड्रिंक्स लाइक माबा मेंग'नि जुसफोर बा अरेन्जनि जुस वाटारमेलन जुस महित'फोर दं आरो ओरैनो बबेयावहाय जाफैगोन होनना फोरमायगोन? बांसिनानोथ' 70% लकेलनि क'क्राझारनि नैबे चिरांनि बेंटल बेंगलिनि थाबाय गासिबो बङाइनि फैबाय बेंगलिफोरबो फैयो बांसिन प्लास आंनि जाय फल'वार्सफोर इंलिस मिडियामआव जाय फल' खालामो बिसोरो बांसिनानो डेलि जों कास्टमार नुनो मोन्दों मेघालया माबानि तुरानि गार' हिल्सनिफ्राय आरो बिसोरनिफ्राय बहुत मोजां रिभिउ बिसोर मोजां मोनो जानो गावस्राथ' एक्सपेन्सिभबो जायो नालाय जोंहा बेयाव रिजनेबल प्राइस जोंनि टाउन साइड जाबाय नालाय गावसिना ओजों हिल एरिया एक्सपेन्सिभ जायो नालाय बेयाव फैनानै दामफ्रा मोजां क्वालिटि दं होननानै बाख्नायलाङो आरो साम' जालाङो बिसोरो मैसो जालाङो बर'नि आइटेमफोरखौ मोजां मोनो गार' बर'नि ट्रेडिसनेल गोथाव बुस्थुखौ मोनजायो आरो माने बिसोरो नैबे बङाइयाव गारि सार्भिसिंनि शपिंनि बेयाव फैयो नालाय बिसोरो माबाफोर लांफैनायाव बेयो बिसोरो गुवाहाटिनि खाथिसिन जायो नालाय बङाइगावआ बेयाव फैयो आरो गार' एरिया बेयाव फैनाय हिसाबैनो बिसोरो जालाङो जायनि फल'वार्सफोर बा रेकमेन्डेसन जानानै मोजां मोननाय बिसोर रेकमेन्ड खालामनायफ्रा फैनानै जालाङो बे फैनाय जोंहा बांसिन मेघालयनिफ्राय फैयो आरो नैबे समाव गोबां धाबा रेस्टुरेन्टफोरानो उन समहालागै जोबलांनो हमो नैबे समाव हलि मुलिया माबाफोर थांखिफोर माबा मोनसे लानानै फोजोबगोन नामा बे राव? उनाव नायसै माबाफोर एसे आलादा माबाबो दंबावो फिउचाराव मा जायो प्लेनिं दं नायसै लासै लासै आपडेट खालामसै मोनसे इउनिक आइटेमफोर इउनिकफोर माबाफोर जाय माबाफोर कास्टमारफोरा मोजां मोनो खालामनो ट्राइ खालामसै समजों लोगोसे एडजास्ट खालामनो गोबां मानसिफोरानो नैबे नोंथांनि हलि मुलि रेस्टुरेन्ट बा धाबाखौ मिथिया नैबे समाव खौरां बिजोंनि गेजेरजों माबाफोर फोरमायगोन नामा? माने फै फेमिलिजों फै टाइम स्पेन्ड खालामनो फै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों फै जोंना नैबे एटमसफियार बाहेरायाव एम्बियेन्सफ्रा माने मोनायाव मोजांसिन जायो गार्डेन माबाफोर दं गार्डेनाव जों फेमिलि टाइम स्पेन्ड खालामनो हायो डिनार बेलासियाव स्नेक्सफोर जानाय जुइसफोर लोंनाय कफि लोंनाय आरो सिङाव प्राइभेट पार्टि खालामनो हाबाय आरो बलबो दं बार्थडे पार्टिनिबो माबा दं बल दं हाबाय 12टानिफ्राय खुलियो 8टानिफ्राय नाइटनि 10टा